Kalimat senapar ang Jobanivlog to snatan ko fin ke sabar babai shoy masjid je phogwan nai mohlan senapar damugai in the vlog ko fura je sailang monjabai hanamai interesting kamna chesta kalamna anga amfrai sigan phum khagan serbaफोर गोदान मावनानै channel ko subscribe खालामना galang like comment share खालामना galang monjabai arena बेनिफ्राय मा होनो आंनि बे थबराखौ लानानै खावला ओंखारबाय बे आङो दुगैया लोबा आरोना है तो बाया मोजोमा ओंखारलायबाय अमा बेदर लायनो आरोना जा गोदाव सोरावखा आगोलाव आंहा न'आव फैबा बारा अमा बेदरा जानाय जायामोन दाना एकदम गामियावनो सामफ्रामबो फाननानै समबारावल' बाद खोमा समबाराव मानो होनबा जों गामियाव बिराद मिरामिस नालाय थ' फैनानै बांसिनसो अमा रोगानानै जाग्रा जालायलांबाय आङो गोदाव सोरावनो मागोनि नामै जानोसै आरोना मैयाथ' नासो जाबाय नालाय थ' दिनै मागोनि नामै स्राय जानोसै अमा बेदरखौनो बुंदोंसो हय दाख्लैनि थास' बिथ'रजों आसा थानाय बायदि जाबाथ' सेस आरोना किन्तु मैया सोंखादोंमोन आङो लाबोगोन बाजै होनखादोंमोनथ' नायहैनोसै आरो सोनाबफोर मोनोबाथाय लानानै फैनोसैबो साथामजों आयै मा खनदोंमा नोङो कुतुमा कुतुम मा खनदोंमा नोङो मा खनदों आयु गंबादि खालायना नायनो मा नायनो आंनि फिसाया खानाया खाजाबाय लावबाय लाजिलायो दाख्लैयो बिजनियाव थांनाया बिमायजों कुटुमा कुटु सुपारि दाना होननायखौ एकदम दामना मोसाबाय थादों नालाय बेखौनो कुटुमा कुटुम होनगासिनो दङ आरोना एनथाब गोरान जानानै एकदम दुमब्रांब्रां थ' मेमब्रांब्रांलाय फुगार ना माव सोनाबफोर थांगोन जे नायग्रोनोसै आङो दंना गैया बुस्थुआ नै बेखौ अमसो होननांगौ थि होनलायलायदों नै बेखौ गोबोरखि अम होनलाय दे अम होनलाय ओं अमसो होननांगौथ' बाबा है नोंहा अम होनाबा मागैखौनो बिदि खालामना ना बाबा नै नोंथ' लेखा फरायनो बायो आं खिन्थानो ओहो नोंथ' बिराद लेखा फरायनो बायो लेखा फरायनो बाबा नाहर बै थिंनि न' लुनायफोरखौ नाहरदों ना नों बेयाव खामानि मावनो थाफैनो हागोन इथा रोगाग्रा मावगोन बेखौ बिदि मावनो ना मोजां फरायनानै मोजां खामानि मावनो ना मोजां साख्रि मावनो नोङो मोजां साख्रि मावनो सासेयाव नै फैदो ना सासे इथा फाथायावसो मावहैनोसै आरो अपसन दङ नों लेखा फरायनो बाथारबायबा आबैजों थाफैदो बैयाव थादो बैयाव खथासे रुम मोननो हागौ बाहाय मावदो इथा रोगाग्रा इथा फुगारग्रा इथा जाबग्रा हाब्रुजों इथा बानायग्रा जागोन ना जाया ओइ जाया होमबालाय फरायगोन ना जायो लेखा फरायनो बायोबा बे अपसन दङ आरो लेखा फरायनो बायाबा अपसन दङ बेबो जागोन ना आंथ' नोंखौ फोरोंनो गोसो बाखि नों मोजां फरायनो गोसो गैयाबा बेहाय इन्ट्रि मारिनानै होफैगोन आङो एकदम न' मोजां फिसा लुनानै होखायो मालाय इथा फाथायाव मावग्राफोरनो बेयावनो मावबाय बेयावनो थाबाय मालाय बेयावनो सपरियाल बेसे एरलाङो बांगालफोरा जोंनि गामिनिफ्राबो सोरबा मावहैदों होननाय खोनादोंमोन आं गोदानाव आरोना दा मावखोना मावलाथाय आरो बुंनो थाङोबा जोंनि बर'फ्रा गन्थङा एसे लावद्रायनाय गोजा मा होननानै बुंनो सोनाबफोर ओमफ्राय आङोथ' सानो देना जेबो खामानि गैथाराबा बेफोरावनो मावथेबलाबायनोसै आरोना आंहाथ' न' खाथिबो आरो माथो सिन्थाना सोनाब फाइनालि दिनै दङ लाबोमारदों फैदो नोंनाबो आयो बैसिनि मादैमोननिसो माव बेलेगनिबो हरफाबाय आरोना आधा केजि लानानै फैबाय नै गावबो बायस'नानैसो लाबाय नालाय बेस्रा सना अजन अन्थाव हरनोबो ओंखारलायलां जेबो नंला दे फैदो गामिफ्राव फुथारनायाबालाय है बेखौ हरदो दोननानै बिजायोना ओरै एसे लुंखेंलायनाय सेरखौहाय गाव बायस'नानैसो लाबाय नालाय फैदो ना ने अमा बेदर लाबफानाया एकदम नै आथुरानो गाहाबो लायनो थांखाथारबायमोन आरोना ओरैबादि ना खबरसो मोनबायमोन नामाथाय आंखौ लाबफादों होननानै दरसे लाखोमा जानो गिबाय ना माबाय मागोनिहाय बयबो मागोनि एफा आरोना बारा नङा थफ्लाबाल' फिसासो आबो हारसिंसो मालाय सिन्था गैया अहासो बेनोबा थांबाय ओमफ्राय ब्रह्मआ थांबाय मालाय डिउटियाव थांबाय सिंगेल डेन्ससो मोनजागोन बिखुनजोआबो जाबावलासो गारबावबायसो सिन्था गैला जोंना बर्थमान दङ जायो आब' आलासिबो दङना साब्रै ओंखायनो साब्रै जाबाय नै ओंखायनो आधा केजि लानानै फैदां माजों जागोन नों एवसां टमेट'जों ओमफ्राय सबायजों नाजों जोबा बिसिखारला ओंख्रिया
आंबो टमेट' थाइथाम दङ बेजोंनो एवहैनोसै मैया निउहाटियाव बाजार खालायहैदोंमोन आङो मोजांहाय बावनो बाजार खालायहैदों निउहाटियाव मोजां बिराद फ्रेस मैगं मोनो खोनाबाय नङा ओमफ्राय सब बांगाल गोजा आरो बांसिनानो बांगाल जोब खिन्थु ओमफ्राय मैगङाबो मैया आं बान्दा कफि लाबोनाया एवनायावनो गलिलांबाय ग्लेब बेबायदिखौ मोनफ्लांनांगौ ओइ होनखादोंमोन बेयो गसंख्रांलायनायखौ बायोना लकेलसो बायद' थोबनैखौनो थोबथामखौनो लांदों ना बे बिसासखौनो खालायासो ग्लेब हाथिफुटा ने निउ हाथिफुटा जोंनियाबो हाथिफुटा होनो जोंनिया फुराना हाथिफुटा ओमफ्राय निउ हाथिफुटा होनो बिराद मोजां मोनो आंबो लायबाय आगोलाव बुहुद लायबाय आं मोनो मैगं थाइगंफोरखौबो आलुआबो होनाय लोगो लोगो दैबो होना ग्लेबसो थैगोनसो आरो आजिखालि बांसिन खेथियानो बांगालफ्रासो मावखायो फान्थावाबो दसेनो ग्लेब दैखौनो एसे लुबैबाय आङो बिदिबासो जाबाय थानो लुगैयो बेफोरसो गोजां बोथोरनि ओंख्रि गोथाव होनबाय थाबाय बिबैया मा दसनाफोरजों एसे रायलायना थांसै सुखु दुखुनो रायलायबाय थानोबो मोना नै मबाइलाबो खोमसि जाबाय ओरै बिजावजालिखौ लोगो मोनलाया खामानिफ्रानो सोलाबा दाबो जि खामानि न'आसो नांजाबनाय जानो हागौ लामासिमखौनो ओंखारनो समाय मोना बेहाबो जोलै गोनां आंहाबो जोलै गोनां लिलि लालानै लाबोबाय नालाय आरो माथोआव बुरबायबो ओमफ्राय जोंहाबो संगोन नै सोनाबो सबाय आरोना थ' माइरं सबाय सुनानै लास्रांखानोसै दोब नै बेहाय एसे बयल जाबाय थाथोंसै दिनना एसे मैला ओंखारदों आरोना नै दे साफा खालामजोबगोन आं जेबो गैयाबाबो सबायखौ सुबाय हारसिङैनो थाव होनानै लानोसै आरोना एसे गोथाव जासाबथोंसै गोथाव जाखायो दुन्दिया होनानै न'आव फसरनाय खारै जारौ मारौ नै नाखौबो लाखियाखै दहाय मासजों फैदोंमोन फैनायालाय अरजाला आरो गथ'फोरनो एसे दालि रुबावनांगोनसो आरोना एकदम कालारा सुन्दर आरोना नाफोर गारलानो हरनो मोनबाथ' दा बुंसैमोन ना मावाफोर बा ना फिथिख्रिफोर बा नास्रायफोर जायो दाबो ओरै ओंखाम जानाय लोगो लोगो सारायखौबो जानखाबाय सनाफोर नै रेसिपिया दंथ'यो दा फोसाबगोन र' नै बेखौ होगोन आरोना आङो अमा बेदराव थारमाने दुन्दिया दंखायो लागाव बेदराबो ओरैनो सुनानै चकाचक रेडि लागाव आरोना थाव सेरबाय आं सनाफोर ओइ अमा बेदरखौ जाथाव सानबाबो जानाय सिजोनानो सौफैबाय थायो नै मागो सौफैलायबाय नों जायाबाबो जायाना बेफोरावथ' जों जाखाथारोना मागो बैसागो निउ इयारफ्राव नङा होमबा जोंनाबो अयन' समायना अयन' दा ओमफ्राय नै मागोथार मागोनि अमा बेदरा दिनैसो आरोना थ' जानोसै ओमफ्राय एसे थाथ'नो नाजानोसैलाय आरोना आरो माबाफोर जानाय सिजोन सफैबाथ' बिदि थाथ' जायाना जाथारनांगोनानो थ' दिनै जानोसै जानाय बादियानो जाबाय सबाया दुन्दिया गोरलैखौबो हरनोसै मोदोमफ्रुनो जाबायहाय बाराबा लाथाद्रायबा बालायलाङोसो नै थिग थाक जाबाय बोथो खथ' गोबाव गोदौ होबाय आङो आरो मा नांबावगौ स्वादासो बोरै जागोनथाय बिगुर रोजा जा बेदरानो सबाया जाबाय सोनाफोर बन्द खालामबाय आङो बेखौ फोमोनसै फटाफटनो आरो दंबावो दालि बिदि दोनगोन खिन्थु दै होथ'वाखै नालाय दै होनानै बिदिनो दोनफिनगोन आरोना र' एसे दै होनां थौसि आख्लायनि मोनबाय लास्ट प्रसेस वाव लुकिं स' यामि होननायसो फाइनाल लुक बन्द खालामबाय थारमाने आं नायदो अ मागौ मागोनिया बेनो जोंना ओमफ्राय सोनाफोरनि फिथाइया जोंना दङ आरोना दहाय फुङाव जोङो जाबाय नै बेयो जाहैबाय एन्थाब गोरान ओमफ्राय नैबेयो जाहैबाय आं मैया मोनायाव एवनाय थाव आरोना आं मैया मोनायाव एवनानै दोनदों ओमफ्राय बेखौ बे आब'आ एवदों बेनो दंथ'यो बर्थमान आरो गैथ'वा ओरै दङ मुरि लारु बागानाव एसे हाबहैनो आङो दालियाव होनो दुन्दिया लायनो आरोना दुन्दिया गैला सोरबाफोर फैफ्रांबा फिथाइया मोनजागोन आरोना बाखि बारा गोबावबा जोंनो गुब जायो ओमफ्राय नंमारगौ माइब्रा ना एन्थाबाबो माइब्रा जाहैबाय सिथाव माइब्रा जाहैबाय एकदम आंबो आलाय सिलाय उन्दुनो ओंखारगासिनो दङ मोनबा लाफा मैद्रुफोर मोनजाबासो सान्थि जागौमोन आरोना थ' मोनजायासै सबायसो सुरुना होबावनोसै खारै जाखासिगोन जानायालाय मोजां मोनगोन बेजोंबो ओइ र' आं दुन्दिया लांनो थाथ' है जिरौ मिरौ गोथाङै बाथोन सिफ्लेनानै जाथावथावल'सै आरोना एवनानै जाजाला बियो नै दुन्दियालाय एकदम जानानै दङ बेस्रा बेफोरखौ बाद हो इगनर मारि टमेट' थायहांबाय मोनजासिगोन एसे आरोना टमेट' गिदिर जादसो गोथां थायहांबाय दे थायदो ग्लब ग्लबनो रायजोफोर थाबथां थिबथां
दुन्दियाखौ एसे लांसै आङो थांबा एसे लांफानांगोनबो बिबार बारहांबाय एसे नै दानाबा खेबस'नांसिगोनसो आरोना एसे फुनोसैबो दै हो दुन्दियाफोरा न'आव बिदि थाफ्लांबालाय अन्यआ जाक थाक दुन्दियाफोरा एसे मजा जायो लांलां एसेल' ओमफ्राय सुनाफोर बेजों लोगोसे ब्लग्सखौबो दोनथ'नोसै 11ता जाबायानो आरो मा मोनगौमागौ मानि ओंख्रिया गैखाया बेनोल'खा नालाय मोनथामल'सो जाहैबाय सबाइ दालि बेदर बास बेनो आरोना मैयानिबो कफि टफि लाब्रा एसे दङ फुदुंलाबायनानै जादोंसै थ' दा आङो ब्लग्सखौबो दोनथ'नोसै जेबोबो गैयामोन नालाय देखायनो लागा फिथाफोर एवदोंबासो आं फिथाफोर एवनायखौ सेयार खालामनो हागौमोन ओमफ्राय दा आङो एन्थाबखौ एबार बोसोराव एवनो मोननायानो जायासै होमबालाय थांनाय बोसोराव एवदोंमोन बारा स्पेसियेल एवनो रोङा आङो बारा एकदम मथ' एवनो रोङा जेने थेने फाननानै जायो आरो जाजायो ओमफ्राय सोरबा सोरबा मालाय गल गल फायखनलायनानै एवनो रोङोना बेयो एन्थाब गोराना ओमफ्राय आं हले बिदि फार्स्ट स्पेसियेल रोंलायलाया आरोना जायो आरो ओमफ्राय जाजायो सिथाबबानो जायो सोरबा सोरबा बेखौनोबा रोङा होननाय खोनाबावदोंसो सुनाफोर ओंखायनो आं दा दुगा जालायलायो आरोना है आंबो रोंसाबगौ होननानैहाय बोथोरनि फिथा होननानै आरोना थ' दुगा जानांगौनि खोथा गैया जों बयबो रोंनांगौसो नङा होमबा सुनाफोर थ' दा आं ब्लग्सखौ दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ फुरायनायलांबाय गोसो गोरबो साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ आइ थेंक इउ स' माच